नाय माबायदि सिफायना गालांजोबदों इन्जुर आरो बिथिं वाल आरो माखासे टेबोल बेन्चफोरखौ नाय बेयाव गोलैना दंजोबो। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। बे आपडेटआ ओरैबायदि इम्परटेन्ट जागोन आरो बे ओरैबायदि सोमोनांथावना जागोन आरो। थ' लोगोफोर, जों गासैबो दामानि ओरैबायदि नुनो मोनो जे माखासे हाग्रानि जिब जुनार बा हाग्रानि माखासे मैदेरफ्रा गामि गामि ओनसोलफ्राव हाबनानै माखासे न' बां सिलिंखार खालामनाय, आबादफोरखौ सिलिंखार खालामनाय, बेफोरबायदि जों गोबां नुनो मोनगासिनो। दा बेबायदिनो लोगोफोर, माजबाद ओनसोलनि साहा थानाय 2 नं सिकारि दाङा गामि होननायनि LP स्कुलखौ हरनि समाव माखासे मैदेरफ्रा, हाग्रानि मैदेरफ्रा फैनानै स्कुलनि जे वाल दङ आरो बिनि दरजा खिरखिफोरखौ माखासे सिफायनानै आरो वालफोरखौ सिफायनानै जे फरायसालिनि क्लास खालामग्रा, जे क्लास खालामनाय रुमाव जे माखासे टेबोल बेन्चफोर दङ बेफोरखौ थेर बेथेर सिफायनानै गालांदों आरो बिनि माखासे आगजुफोरखौबो ओरैबायदि सिफायनानै थेर बेथेर खालामलांनानै ओरैबायदि आसरित जालांखादों आरो लोगोफोर। थ' लोगोफोर, नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोफोर, आं नोंथांमोननो माखासे भिडिअ क्लिप खालामनाय दङ। बे भिडिअ क्लिप लानायखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना नायनानै जे बे स्कुलखौ मोजां खालामनाय बा स्कुलखौ होबथानायनि राहायाव मा खालामनांगौ सोरखारा, बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमाय लोगोफोर। आं नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लाब्लानो गासैबो बुजिलांगोन माबायदि स्कुलनि हालोदखौ माबायदि ओरैबायदि गाज्रि अबस्था खालामना गालांदों आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ क्लिपखौ। ओरैबायदि बे अरुणाचल हाजो खाथियाव जायो नालाय, बिथिं लामा दङ, नैबे लामा गामियाबो गोजानाव नङा, बै मेन रड दङ बै खाथियावनो। बे मेन रडजोंनो फैनानै बे स्कुलाव हाबफैनानै नैबेजों हाबदों। बै बायनाया बाथाम सिफायनानै बे सिंजों हाबनानै गासैखौबो खेरखे ओरैबायदि सिफायना गालांजोबदों आरो लोगोफोर। ओरैबायदि दुखुनांथाव स्टुडेन्टफोराबो दङ, गासैबो फरायसा उन्दै उन्दैफ्रा दङ। बे स्कुला दा मैयाथ' बायनाय नङामोन दा ना, दिनै मोनायावसो बायदोंना। दिनै मोनायाव हरावसो फैनानै हरनि 12थायाव फैदों। हरनि 12थायाव फैदों होननानै बे फंबाय, उन्दै उन्दै फंबायफोरा खोन्थादों आरो ओरैबायदि। बे टयलेट रुमखौबो बोरलाबलांजोबखादों आरो नै गासैखौबो सेस। स' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे हायो शेयार खालाम, जाहाथे बेबायदि जाथायनिफ्राय सोरखारा माबा मोनसे राहा लायो। आरो सोरखारा जुदि नुयोब्ला बे स्कुल, बे फरायसालि, गुदि फरायसालि 2 नं सिकारि दाङा LP स्कुलखौ सोरखारा नायनानै बिनि सायाव माबा मोनसे मोजां बेबस्था आरो थांलाय फैलाय मैदेरनि जे उपद्रबखौ हमथानो हानायनि माबा मोनसे बेबस्था खालामनो हानायनि बे राहा खालामो सोरखारा। बिनि थाखाय लोगोफोर, आं नोंथांमोननो खावलायदों जे भिडिअखौ हाजासे हायो शेयार खालाम। नै माबायदि सिलिंखार खालामदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांजोबदों। आं नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिजोबदों। नै माखासे जिरायनाय क्लास खालामनायनि जे टेबोल बेन्चफोर दंमोन बेफोरखौ गासैखौबो सिफायनानै गालांजोब्बाय आरो। नै गथ'फोराबो दंजोबो गासैबो जिरायनानै। थ' लोगोफोर, बेसेबां दुखुनांथावना। आरो सिङाव दङ माखासे बायदिसिना दोनग्रा आरो खिताब बायदिसिना, खिताब गोजाम बा माखासे माल बुस्थु स्कुलनि माखासे जे आगजुफोरखौ दोनग्रा बे आलमारि दंमोन, बे आलमारि बक्सखौबो माबायदि खिरखिखौ नाख्रुबनानै ओरैबायदि सिफायनानै गालांजोब्बाय आरो। थ' लोगोफोर, आं नोंथांमोननो खिन्थादों बे भिडिअनि गेजेरजों। थ' लोगोफोरा हाजासे शेयार खालाम, जाहाथे सोरखारनिसिम मोनहैयो।
लोगोफोर आं नोंथांमोननो जे हाग्रानि मैदेरा फैनानै बे एलपि स्कुलाव माबायदि उपद्रब खालामदों आरो मा सिफायलांखो मा खहा खालामखो गासैखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं शेयार खालामबाय। स' लोगोफोर नोंथांमोनखौ आसा खालामो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम, हाजासे शेयार खालामदो। भिडिअआ गासैनियावबो मोनहैयो आरो सोरखारनिसिम मोनहैनानै जाहाथे सोरखारा थाबैनो बिनि राहाखौ लायो। स' लोगोफोर आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि बे माखासे मैदेरनि उपद्रबनि जे जाथाय बे जाथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय। बेनोसै दिनैनि भिडिअआ लोगोफोर। हाजासे भिडिअखौ शेयार खालामदो लोगोफोर।